खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनैनि समावहाय नैबे सावगारिनि सायावनो जोङो सावरायलायगोन आरो नैथियावहाय आङो नैबे माखासे एसटि दाबिग्राफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन हारसानि रावजोंनो रायजोफोर हयथ' नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बे सावगारिनि भिडिअखौहाय थेवबो बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय नोंसोरजों सावरायनो आङो नुजाफैबावदों रायजोफोर बे समाव गिबियावनो खोनासंग्रो बिसोरो मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो नंखाबो होनबाय जों गासिबो थालांखायाखै जों हरजोब्बाय दिसियाव थांदों जोंबो थिहरबाय बाहाय सोरबा आखाइ गोलाव मानसि दंफैयो नामा थाफैग्रा आखाइखौ दानस'जोबगोन दे बे हिनजावफोरनि माबासो जोंनाथ' बिदि गैया जा होफैदों बेखौ लाखिनो जेनेबा बेफोरबायदि जानो मोना एक्सेल बुखानाय हरखाजोबनाय बे बुस्थुआ एक्सेलसो हरखाजोबबावनाय एक्सेल हराखै नोंना बियो मानो हराखै जाखो एक्सेल जोंनो फुनानै लाखानायानो दङ एक्सेला जोंनि सिगांनि फुराना एक्सेलानो दंजोबखायो हरखानायखौ जों जिर'सो खालामनानै लाखिदों हाबजोबगोन मानो हाबा जानो बे गिरावलाय बोरै बे सेंग्राफोर दं सोग्राफोर नाम सोग्राफोर सेंग्राफ्राबो जों खबर मोनजोबखाबाय बिसोरखौबा जों मावनांगौबासो लेंहरखायोनो दा मावनांगौआनो गैखाला जोंखौ मानो लेंहरगोन बिसोरलाय जाहरखाबाय बिसोर जेखौ 4 लाखनि बारा जाखाबायनो बिनि हरनायनि माबायानो जाजोब्बाय होनबा बै गोजामखौ दाननानै गोदानखौ सोजोब्बाय बे दानि सरखारनि मानसिफ्रा जागोन ना गोदान मोनैनि फैदों जा गोदान मोनैनि फैदों गारजानानै दोननाय मोनथिनो मोनदों जे थांनाय अरुणोदय स्किमनि गोजाम अरुणोदयखौहाय दाननानै गोदान अरुणोदयनोल' आइजोफोरनोहाय फैसा होदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों माने इसेबां गाज्रि जेन'बा बिपिएफ पार्टिनि मावथिफोरनि गोसोआ सिगांथ' बेबायदि जों नुवाखैमोन रायजोफोर सिगांनि समावहाय जायफ्रा अरुणोदयखौ मोनाखै होननानै बुंदों बिसोरबायदि मानसिया लाखायाखैनो खामोन नाथाय बे समावथ' मोनखानाय मानसिफ्राखौनो दाननानैहाय गोदान गोदान सोसननानैहाय गावसिनि पार्टिनि मानसिनोहाय अरुणोदय होदों होननानैहाय जोङो खोनानो मोनबाय रायजोफोर ओरैबायदि दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन गभर्नमेन्टनिसो बियो स्किमा खमसे खमथ' साफ्रोमबो बर' आइजोफोरखौ मोननायनि सुबिदासो होनांगौ बासि बासा खालामाजासे ना नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय माने इसेबां हिंसा हिंसि गावजों गाव गुबुनजों नङा गावजों गावसो हिंसा हिंसा बारा आरो गावनि हारिया गुबुनखौ माबा बुङोब्ला माबा मोनसे जेंना जायोब्ला दाय जायोब्ला बै गुबुन हारिया अब्ला गावनि हारिखौसो नारसिनबावो जोंनि बर'फ्रा ओरैबायदि गोसोनि मानसि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय रायजोफोर बेनिखायनो बर'फ्रा दासिमबो जेबो उन्नति जायाखै बर' हारिया दासिमबो रावजोंबो सिनाय जायाखै बेफोरबायदि थासारि आखल आखुनि थाखायनो जोंनि बर' हारिनि नैबे खर'आवहाय ओरैबायदि गाज्रि मैलाया हाबनानै दङ दा बेनिखायनो गुबुन गुबुन हारिफ्राबो जोंखौहाय नायनानै मिनिदों नोंथांमोनाथ' नुखादों रायजोफोर बनसुनिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड बिनो थांनो नागिरदों सोरबाया कमेन्टआव होदों बड'लेण्ड बिहैनाया मोजांसो जादों होननानै बड'लेण्ड बिनायाथ' मोजां जादों बेखौथ' आंबो थारखौनो सानो नाथाय बड'लेण्ड बिग्राया सोर बे बड'लेण्ड बिग्रा मानसिफोरनि गोसोखौ नायनानैसो आङो बड'लेण्डखौहाय बेबायदि बिनानै मोना होननानै बुंदों मिथिबायना आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बिपिएफनि सिएमआनो डाइरेक्ट बुंखाबाय जे आसामखौहाय बुखावनाया मोजां नङा अब्ला बे बिपिएफ पार्टिनि सिएमखौहाय जोङो लिडार दोनबाय थायोब्ला बे बड'लेण्डआ दिल्लीयाव होख्रावबाय थानानै जागोन नामा बेखौहाय नोंथांमोना बिजिरनानै नायदो मानो इसेबां उल्लु बायदि मानसि थाबाय थादों जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमबो आं बेखौसो सानबाय थायो रायजोफोर दै जोंहा फारसेथिं आसामनि चिफ मिनिस्टारा बर' हारिखौहाय माब्रै हाखराव खोख्लैफिननो हागोन
माब्रै फान्नाव सानानैहाय बिसोरखौहाय जेंनायाव खोख्लैनो हागोन बेखौहाय खैसार साबाय थादों फारसेथिं जोंनि बर'नि लिडारा गावनि हारिखौनो बखिलायबाय थादों बेबायदिजों बोरै जानो रायजोफोर जोबोद दुखुनांथाव दे बर' हारिनि थासारि आरो बर' हारिनि रायजो राजाफोरनि साननाया बे समाव नैथियाव फैदो नैबेनि सायाव जों सावरायनोसै आं बेनि सायावहाय बिसोरनि भाषाखौनो बुंनानै होनोसै रोंब्लाबो रोङाब्लाबो ना যোৱাকালি 16 তারিখ আছিল কিন্তু রাজবংশীর বন্ধু সকলৰ আপনি শুনিল আপোনাৰ ৰাজবংশীৰ জাতিৰ পৰা একজন মানুহ কৈছিল 16 তাৰিখ কমতাপুৰ ৰাজ্য গঠন হোৱা দিন এই 16 তাৰিখত কমতাপুৰ ৰাজ্য গঠন হ'ব বুলি কৈছিল কিন্তু আজি 18 তাৰিখ হৈছে মনে মনে হৈছে নাকি কমতাপুৰ ৰাজ্য এতিয়া কি ৰাজ্য কিবা কমতাপুৰ ৰাজ্য গঠন হৈছে নাকি মই এইটোৱে ভাবিছো মই কিন্তু সোশ্যাল মিডিয়াতো দেখিবলৈ পোৱা নাই এতিয়ালৈকে কমতাপুৰ ৰাজ্য হৈছে বুলি যোৱাকালি ৰেল ব্লকিং কৰিবলৈ গৈছিলে কোকৰাঝাৰ জিলাৰ কোকৰাঝাৰ টাউনত কিন্তু এইটো সম্পূৰ্ণ হোৱা নাই এইটোতো আপুনি সকলো জানিছে এই কাৰণে মই ভাবো যাৱা ইলেকশ্যন সময়ত ইলেকশ্যন আগত কাউন্সিল ইলেকশ্যন আগত হাগ্ৰামা মহিলাৰী প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে যেটা পিছত এক মাহৰ মাজত মাটিৰ পাতা দিব বুলি এতিয়া পাইছে না পোৱা নাই এছটি দিব বুলি কৈছিল পাইছে না পোৱা নাই এতিয়া ভাৰতত উইন্টাৰ সিজন এছেম্বলি শেষ হ'বলৈ গৈ আছে এতিয়ালৈকে আমিতো শুনি পোৱা নাই এছটি পাইছে বুলি মাটি পাতা পাইছে বুলি আমি শুনা নাই এই কাৰণে মই ভাবো আপুনি কিয় কাৰণে ভোট দিছে এতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰী হাল্লা কৰি থাক হাগ্ৰামা মহিলাৰী খুজি থাক এনে চুপচাপ থাকিব নালাগে কিন্তু আমাৰ বড় জাতিৰ পৰা খুজিব নালাগে হাগ্ৰামা মহিলাৰী আমাৰ বড় জাতিৰ কোনো দায়িত্ব নলয় এই কাৰণে আমি হাগ্ৰামা মহিলাৰী আপোনাৰ কি কৰিব লাগে এইটো খুজি লওক এইটোই ভাল আছে अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि